Okay, बियो माने सिगां फार्स्ट टाइम माने लेफ्ट राना बसुमतारी मेमोरियल क्रिकेट टुर्नामेन्ट खालामनाय जादोंमोन बिथाङा सासे माने नेशनेल प्लेयारमोन बिथाङा माने हार्ट एटेक जानानै माने उदालगुरियाव माने रुंसारि जायो दा बिनि नामखौ लानानैनो दा जोङो फैगौ 17 तारिख 17/03/2024 सेकेन्ड लेफ्ट राना बसुमतारी मेमोरियल क्रिकेट टुर्नामेन्ट माने खुंनाय जागोन आरो बेवहाय माने अल बिटिआर थागोन आरो मोनबा डिस्ट्रिक्टनि माने डिजाबल पार्सनफोरा बाहाय माने बाहागो लानो हागोन बेवहाय माने फैगौ बे मासनि माने 25 तारिखनिफ्रायनो जोंनि अफिसाव माने रेजिस्टार खालामनांगोन आरो जोंनि माने एमएसडि अफिसावहाय दा बेनि लकेसन हिसाबै नोंथाङा बबे जायगायाव सायख'नाय जादों लकेसनाथ' सिगां फार्स्ट टाइम माने गुरुबासा फिल्डआव बे जोहोलाव सोमला बसुमतारी फिल्ड बाहाय माने लकेसनखौहाय माने सुइस माने अलरेडि माने सेलेक्ट जानानै थाखाबाय आरो सानबेसेनि थाखाय बे हाबाफारिखौ लानाय जादों बेवहाय माने 17-18 माने बेवहाय साननैनि माने प्रग्राम लानाय जादों जाहाथे माने फार्स्टआव जोङो फाइनालसिम सेलेक्सन खालामलांनो थाखाय माने 2 days नांखागौ नालाय दा बेनि थाखायनो बे टुर्नामेन्टखौहाय माने खालामनाय जादों आरो गेलेगिरिफोरनि थाखाय गिफ्ट हिसाबै माबायदि प्रभाइड खालामगोन देरहानाय जेननाय जेरै जास्ट माने जेननाय माने ट्रफिथ' थाखागोन ट्रफि थानाय जागोन आरो ओमफ्राय बेनिफ्राय स' माने एसे माने जायफोर एसे मोजां गेलेग्राफोर बेफोरनि थाखाय माने एसे माने मानि डिस्ट्रिबिउसनखौहाय खालामनाय जागोन आरो दा जाय बिथांमोनहा गेलेगोन गेलेग्राफोरनि थाखाय उनावहाय माबा मोनसे मोजां लामाफोर फिउचार क्रिएट खालामनो हानाय लामाफोर थागोन नामा स' माने बे गेलेनायनि दारै माने आं अलरेडि माने स्पर्ट्स माने डिपार्टमेन्टजों आं रायज्लायबाय आरो उनावहाय माने नेसनेल लेभेलाव माने गेलेहैनायनि थाखाय माने बेखौहाय माने खालामनाय जादों आरो जिहेतु माने माखासे डिजाबल सुबुंफोराबो माने एक्सट्रा माने केटागरि थायो जेनेबा बिसोराबो गेलेनो हानायनि मोनसे माने टेलेन्ट थायो बे टेलेन्टखौ माने श' खालामनो थाखाय माने बेहाय माने श' दिन्थिनाय बायदि जागोन आरो जायफोर मोजां गेलेग्रा बेखौहाय उनावहाय जों सेलेक्सन खालामनानै बान्था होनाय जागोन आरो गेलेगिरिफोरखौ ओरैनो दस्रा कमिउनिटि बासियालासिनो गेलेहोनाय जागोन एक्सुवेलि जोंनाथ' बेवहाय माने गासिबो कमिउनिटिनि मानसियानो बेवहाय माने गेलेनो हागोन जोंहा जेबो प्रब्लेम गैया माने बेवहाय माने जोंना क्रिकेटाव माने जोंना मेन एडभाइजार हिसाबै माने दङ माने कुनुसम बर'वारि बिथांखौ माने स्पर्ट्स अर्गानाइजार होनना बुंनाय जायो माने आरो सासे दंबावो जोंहा माने अनसुला खुंगुर खाख्लारि बेबो माने स्पर्ट्स माने अर्गानाइजार माने बिथांमोनानो स्पर्ट्स चिरांनि स्पर्ट्स माने अफिसनिफ्राय माने बिथांमोनानो जोंखौहाय बहुत माने सापर्ट खालामबाय थायो बिराद मोजां माने लिडिं खालामगासिनो थागासिनो दं जोंनि एमएसडि डिपार्टमेन्टआथ' माने जेबो आइडिया गैया खिन्थु बाट माने जोंनियाव एमएसडिआ माने बर्तमान खामानि मावगासिनो दं हिसाबै माने हाई लेभेलाव लांनायनि मेन पलिसिखौहाय माने डिसकास खालामनायनि गेजेरजोंहाय बेखौहाय जोंनि माबाया एडभाइजार खालामनानै बेखौहाय खुंनाय जागोन आरो गेलेगिरिफोरखौ बाहागो लानो थाखाय नोंथाङा माबायदि खावलायनो सानो अके जोंनि जायफोर माने उदालगुरि चिरां बाक्सा तामुलपुर बिथांमोना दङ बिसोर डाइरेक्टहाय मा खालामनो हागोन जोंनि एमएसडि अफिसाव खबर लानो हागोन जोंनि अफिसाहाय मा जाहैबाय काजलगाव माने वार्ड नं 2 दाङाइगाव काजलगाव माने मेट्रलजि अपोजिट साइडआव फैनानै बिथांमोना जोंनि अफिसाव माने रेजिस्ट्रेसन खालामनो हागोन आरो आंनि इमेलावबो डाइरेक्ट माने नाम माबा हरनो हागोन बिसयजि goyari@gmail.com बेवहाय बिथांमोना जायफोर पार्टिसिपेट खालामनो गोसो बेवहाय माने इमेलावहाय माने मेसेज खालामनानै हरनो हागोन आरो कन्टेक्ट नाम्बारफोरनिबो
गोनांथि जानो हागौ बेनि सायाव नोंथाङा कन्टेक्ट नाम्बारखौ कन्टेक्ट नाम्बारखौबो हरनाय जागोन लोगो लोगोनो बेवहायबो कन्टेक्ट नाम्बारा दङ 9678351002 बेवहायबो बिथांमोना माने कन्टेक्ट खालामनो हागोन आरो अके आलासियाथ' जेनेबा आलासियाखौ आं अलरेडि माने डिसकास खालामबाय खिन्थु फाइनाल जाथ'वानो जायाखै फाइनाल जायाखै खिन्थु आलासिया अलरेडि माने डिसकास खालामनानै दंखासै क'क्राझारनिबो फैगोन बेनिफ्राय उदालगुरिनिबो फैगोन ओमफ्राय जोंनि चिरांनाथ' चिरांनि थाखाजोबखागोन जेनेबा दा बे डिसाइड जाथ'बाय खालामनो जायफ्रा गोसो गुदुङै मोजां गेलेगोन बैसोरनि थाखाय बेस्ट प्लेयारफोरबो होनाय जागोन नामा नोंथांनि बेखौहाय जों बेखौ बेस्ट प्लेयार हिसाबै जों क्रिकेट टुर्नामेन्ट हिसाबै जों बेस्ट प्लेयारखौ जोङो सायख'नानै होनाय जागोन आरो